tiga. Suntung absu. Suntung absu. Tiga Suntung. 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 Sumtong. Tiga. Hutan raja Nareng kumla padi. hutan guys Finally đã xuống mình thuê bay Bhutan. hutan Nepali bayi nuzul terus. Hah? Gozo daugavai. Hah? Đấy kiếm năng bro. Đấy kiếm cái này ông phụ ăn nan ấy nan này aku ngeliat tar. Ya, kau nan này ngay yo. Hagrani मैसो फालो दं फैयाव ओरै भुटानजोंनिफ्राय फैनाय आरो ना इयो नै जों दा पाम्पाङाव थांनो एन्ट्रि खालामबोबाय ओरै गेटनिफ्राय दा थांसै आगोलजों लामानि हालोदखौ नाय माने एकदम गोजौ दावखोलांबाय थानाय लामायानो हामथारा माने पां थांनाय माने एकदम लामानि थाखायनो गारिफोराबो थांनो बालायलाङो नामा ओरै नारनांगोन नामा नारनांगोन बैनो पाहार हाबायख्लानाय साफा आनलायदो भिउ पइन्टफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो हा गोसोम Kalamati. Nih, obostanya naik. Obosta. Nih naik. Oh my god. Dame bondo jasin song. Kepin nama? Kepin ya? Tas isi menjang lama menbaik. Daugang. Ang lain foto kali Pak. Ada di sini. Ya asal ke foto udah ada tuh. Seru. Jangan bawa. गिथाव थारखा लामाफोरानो बोरै फैनो नांलालै होननांगोन नुवाखै ini pahar maka ini ini lain ke beureum beza hagra gitu tuh biseuna ini hagra lain bebeuneh ngona urne ar paisa grong nur lai bap pau ne wan bedi khazen le ade Kok tinggal nama? Mai. Oh, tinggal lah. Itu. Wow. Người ấy. Ini kok. Cứ ya bây giờ đi sẽ cũng đi rừng sâu. Ấy tao muốn thấy cái giá sâu. Hah? Par bu turo. Pahar gini pahar, ekdom pahar gini kartu tuh ini. Lain darah, besi bagus gozo. Ma baru gue duduk naik. Sur, baca benai li dikelai, Bhagawan. Ma beri, jadi cigaru. Beri kunta gaide mati jadi ciga. Paharau. Kom jalan nih jadi benang di lain dar kebo. Oh. Hah? Go. Lain tempat-tempat yang seru, tinggal tuh. Oh, gimana Pak? Kamar di mau dia mau punya liu naik.
नै नैयाव दसे रेस्ट लाबाय जोङो दा एसेबाबो बे जानि र' उदैया माननाय मोनबाय आं एसे उदैया मानबाय एसे दैमायानो इनिफ्राय नाहरबा रोमै रोमै मोनलायलाङो ओजा पांपां मोननै एसे गोदान दंबावो आरो मोननैसिन बारा गोबाव नांला दसे इयाव रेस्ट लानानै थांसै इनो बुद ओरि जादों इसोर इयाव बुद सोमना लाबोदों आं लाथ'वाखै र' लानि गारि माखा गुदुं गुदुं जालायबाय जोंना जायाखै दे थान्दा कुलसो जादों एकदम माबा हाग्रानि बारहावा जानानै एकदम थान्दा थान्दा जासिनदों गारि माखाबो नोंथां मेगन मोदैफोरा निसाफोरा खारगोन ना खाराखै एसे खारबाय बिराद मोजां नै दैबो नांदों बारबो नांदों दैबो नांदों होमबा ना बेयाव बा भुटाननि खेथि खालामग्रा जायगाया ओइ नै इयो न' फिसा फिसा लुना दोननाया अ इयो माइ गायो जाहैबाय इयाव ओइ मन्दिर ओइ मन्दिर ना मन्दिर वाव बुट सोमनाय सालाद बानायनो होनना लाबोदोंमोन 50 थाखा जेरावबो ओंखाम ओंख्रि मोनजाया ओंखायनो आं लाबोफादों बिथांमोननो फाननो थाखाय नोङो जोंजों फैबा नों फाननो सैद' इमान 2 नाम्बार नों मानसिया बेसे होनदो 50 थाखाल' बाबु जानांसिगोन एकदम मटर रल potato with making very tasty happening हरदो मोनसे नोंसोर जाबाय था आरो फैसाखौ होबाय था एकदम मेन पाहाराव दिनसो फैफेरबाय आरो दिनै फार्स्ट बिदि भुटान रायजोआव हाबबाय मथा मथि मा जागासिनो बायदि बरिया माने बानायाबा हारसिंसो बानायदो गासैबो जानायनि थाखाय दावराव नांदो दासो उखैजोब्बाय नै लोलाव जालांबाय गारि गाखोनाय दङनो आरो खारनांगौबाय बा इखिनिखौ खारबाय थानांगौबा गोजौलाय गाहायलाय बा आर्मियाव मोनखागौमोन आरो साख्रिखौनो इन्टारभिउ लानाय समाव भिडिअ कल खालामफिननो बा नै सिखिरि माखा बा बिराद थब्रा बादोंमोन इयाव खिनियाव बिरथिंबाय दं मानै दंबावो नै हारसिंनो अन्थाइया गुन्द्रा जाखाना फैयो गोजौनिफ्राय ओइनिफ्राय हारसिंनो जाबाय थायो गोजौनिफ्राय फैयो बा हारसिं जाबोखानाय मेसिनानो गैया नुखागौमोन इयाव मेसिन थानायबा आग्रासो जा बेफोरखौनो होयो मा लुनानै बुस्थुआ लुनाय माखा इफोरनिनो ओइनो दै लोंनो बायनो दैनि थाखाय खारलांदों मानसिया दै इनो रावबो दै लाबाखै फाग्लासो ओरैनो फैदो
lari. Bis lari. Gumi ada ngene mah. एकदम ओरै गायथारनै थाबायनायाव बा ओरै आथिंखौ हरलायनो हायाखै ओरैनो ओंखारख्लायबाय दं ओरै गोजौ दैमाखौ बोरै नुदों नाय एकदम रोमै रोमै नुहुरलायो मोनसे आरो एन्ट्रि बानायबावबाय नै कागज मोनबाय दासो एबारसो हाबहैनायनि जा थांसै इयावबो गलायबाय 330 थाखा लालायबाय इयावबो इयाव 330 थाखा लाबाय कागजाव थांबाय सयजनसो कादरबाय गिदिंनायनि जायगा होनानै जों लाफिनांगौ nih माबा दै गलाय जोंनियाव हेन्दलुम ब्रिजआव थाबाय जों दा बांबांनि आयौ मा गिलुबाल ओइ माने सायाव दं इयो खानायसो आरो ओइयाव ओइनो ए मावलुंलायदो बेथो मावलुंलायदो थाबायगासिनो बांबांनि हेन्दलुम ब्रिज ना मा होनो दिनैसो फार्स्ट फैफेरनायथ' औ मा तारिखलाय हैद बारनांगोसो जाबाय जों थुथारदों थु फाय सान्दुं गोसाबाबो एसे हावाया थान्दा थान्दा नांदों सोंयाव बुस्थुआ दैनि माबाना बारना सिङाव बारा नाहरनो हायानो रोमै रोमै मोनलायलाङो माबायाबो जिजोब्बाय नै गुना माखाबो माबालांजोब्बाय गोलावानो माथो थाबायखौनो हालायाखै नाहरदो मा नाहरदो इयो जसोगा बै मोनसे नांथायगोन माने दैयाव लागि मोनथारनाय गाननायानो दलहाबो ओरै फायस्ला फायस्लि जाजोब्बाय बांबांनि ब्रिज नाजारा उनाव लागि दं जोंना मानसि बागान दा मोनफैबावाखै खारनोसैलै खारबायलै ससेखौ थाबायखौनो हाला दा थांफिनसै जोङो गिदिंफिनबायानो ओरै मोनसे जों एबार ब्रिजजों थांसै दा ब्रिजजों एबार नैजा साइडजों जेमजां ओजा साइडजों बिजखा इ गेजेराव जाबाय पांबां इ पांबां ब्रिज मेन गेदेर ओमफ्राय जों बारनो मोनला आरो गिदिंना थांफिनसै जोङो नानो खार रान deh asal huweli sih हेन्दलुम ब्रिजनिफ्राय फैनानै दा मेन ब्रिजआव फैबाय पाम्बां ब्रिज टावार मोननै दं दासो नुदों ओइ मोननैया ओइनो न'आ दहायनो लामायानिया बेयाव थाल जि साफाना ओइ टावारा मा टावार इयो फट'आनो फट' लागासिनो लागाव फट' जों दा थांफिननोसै मानसिमा मानबा गाहायबो नुयो ओमफ्राय फिसा फिसा नुयो This is Pangbang Bridge.
इखिनिल' फैनानै थांसै ओरै थाबाय मानसिफोरा इयाव नेबाय दं गारिया जोंना स्टार्ट होबाय गाखोनोसै थांनोसै भुटानिसखौ ओरै फैदे टाउन जिमदां हाबबाय लायनोसै माबा माबि फुरा फेसिलिटि बेयाव जहनोसै जोङो बेदर जानि नै दा इनिफ्राय ओंखाम जायाखैबाबो ओरैनो एसे माबा माबि लाबाय ओइनो इयाव माबाबाय एसे जदोंमोन जों दसे गोबावैनो जबाय आरो इनिफ्राय दा थांसै जोङो न'नि फारसे आग बारायलांसै ओजा ओंखारबाय ओइ काम्पास न'आव एसे माल लानि जोङो लाना थांसै आरो न'आव ओजा लोंहैसिगोन मोनब्रै लाबाय फैसा होबाय दं ओजा फैसा होबाय दं पेमेन्ट होबाय दं मोनब्रै चिकन मोनस' गुटका मोनानो क्या फायदा हो नहीं इंडियन रुपीज कितना बढ़ते हैं हम लोग सर फिश ओके डीआर डीके हाँ क्या है ये पीने के लिए कुछ है क्या ये किधर का है दिखाओ इधर लिखा है Hutan ka ya? मछली Fish? Mostly ya. कोई बोल तोंग थे तोंग Kung kitong. ngapja sumja 3050 दिया 3050 ko. इधर 20 को कितना बोलेगा वापस 30 मिलता है हाँ 30 मिलेगा. आप दीजिए उधर 30 हम नहीं 30 इधर ही ना है 30 इधर है नहीं जाबे हो गया ini होना है. ठीक है या भूटान में 3050 को क्या बोलता है? हाँ 3050 का हाँ सुनतुंग आपसे बोलता है सुनतुंग आपसु हाँ ठीक 3000 को क्या बोलता है? सुमतुंग सुमतोंग ठीक है हेलो slow bye hello भुटाननि गथ'फ्रा आरो बिराद मोजाङै माने टाटा लादो आरो बिसोरखौनो एसे टाटा लाहोलांबाय दं जों थाङो मालांनो नै स्कुल लायनोमोन आंलाय लानो मोनोसो हाय दैयाव जनानै टाटा हरबाय दं बेस्रा गथ'माखा जों दा गारबा बां आंना न' मोनहैगोन दा खोन्थानो हाथ' नङा थाब मोनहैगोन माने थांनायाव थाब मोनहैयो फैनायाव एसे गोबाव लायो होननायानो नंखाय माने जोंहा गा ड्राइभारा इयाव फुटबल गेलेफैखांबायनो आरो बेयावनो गेलेफैदों जाहैबाय फुटबल ड्राइभारा इयावनो बारा गोबाव जायाखै भिडिअ बोदोंमोन गावनि मबाइलावनो बेयावनो गेलेफैदोंमोन फुटबलखौ गावनि चेनेलाव होदोंमोन जों दा न' फारसे थांबाय दं ơi gas kata tadi yaw ge daw जों माबा लांगोन ना मोनसे कार्ड आइडेन्टिफाइ सा याव हैना फैफिननांसिगोन ओमफ्राय जोंनि भटार कार्ड माबा दं लाना फैफिननांगोन नेव गेटआव माने याव दानि माबा लाखिदोंमोन जोंनि भटार कार्ड माबा बि ओमफ्राय इखौ जों दसे नेबाय मानसि माखा ओंखाम जानानै बोजाबा दंहै ना माइ मिथिला आरो दसे नेदों जों बेखौ नङाबा जोंनि भटार कार्डआ इयावनो थालांगोन लांफानो हायाबा
Ini dia aja. Subdivision office. Department of the Resort. Ang mabar apa yang lain? 1 घन्टा नांगोन दिनै अरग्लिनो भुटाननि बुस्थु आरो जायखिजाया 1 घन्टा नांगोन अरग्लिनो नोंनो अरग्लिबाय दं आं नै जाबाय बायसन मोसौसो दै इयो मैसो नङा बायसन मोसौ होनो इखो लेट्स गो इयाव दैखौ लोंनो थाखायनो इखौ बाहायनाय जादों नै औवानि माबाबो होनाय जादों इयाव ओंखायनो लोंदो आसोल माखा Foto mari lo. Ini Thones Poki daw. Ekdom dingiसे खाथियाव लोगो मोनदो आरो एकदम नुथार नागिरामोन इखो दिनै खोन्थाबाय आरो नोंथांमोननो Thones Poki दाव गेदेर जादियो फिसा जादबो दं इनिफ्राय नङा सालि गेदेर जादियो Hornbill ना Oh. Bil. Selebe song aja. Get back in bye. Border ayon dong ini last border ye India ada Bhutan mana kendak dia nengel